श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रनि 136 जोनोम महोत्सव लोगोसे थुरिबारि आनचलिक सत्संग बिहारनि सनाथि मायथाइ फालिदों। थुरिबारि आनचलिक सत्संग बिहार दतमा सत्संग केन्द्र इन्टिपिल सत्संग केन्द्र आरो सेरफांगुरि सत्संग केन्द्र जथाय बानजायनायाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पद्मबिल मिलन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रनि 136 जोनोम महोत्सव लोगोसे थुरिबारि आनचलिक सत्संग बिहारनि सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे हाबाफारियाव राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो सा 2000 धोरोम सिबियारिफोरा बाहागो लादों। माने आंनि बुंनांगौ हाबाफारिया बेनो जे मानसि हिसाबै जोंहा थांनानै थानायनि मोनसे सत्ता दं। बे सत्तानि खौरांखौ जाय होनो फैयो बिथाङानो सद्गुरु। श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रआ सासे बेबादिनो सासे द्रष्टा पुरुष, सत पुरुष। बेनिखायनो बिथांनि खुगानिफ्राय जोङो सत्ता जिउ आत्मानि दावगानायनि जेसेबां लामा बेफोरखौ जों नुनो हायो। बेनिखायनो जों बिथांखौ सद्गुरु होननानै जों हमनानै लायो। दा बियो बयनोबो नांगौ मानसिया थांनानै थानायाव आरो सान्थि लाभ खालामनायाव बिथांनि जे माने गोहो दङ। बिथाङा जे सत मन्त्र होयो, बिस मन्त्र होयो, बे साफ्रोमबो मानसिनि थाखाय गोनांथि। बेनिखायनो जोङो मानसिनि गेजेराव सान्थि लाबोनो थाखाय, मानसिनि गेजेराव जिउ जौगाथायखौ फोरमायनो थाखाय बेफोरखौ जोङो महोत्सब रुपै सासे महापुरुष जाबाय नालाय जों खुङो आरोखि मानसिखौ मोजांथिङै थुलुंगाखांहोनो थाखाय। दिनै जे थुरिबारि आनचलिक सत्संग केन्द्रजों लोगोसे मोनब्रै आनचलिक सत्संग केन्द्रआ जे बेयाव जथुमा खुंदों बे माबादि जानानै दं? बे हाबाफारिया मोजां जादों। मानोना बेयो जोंनि जाय जि आश्रम दङ माने केन्द्र, बे केन्द्रनो जाय जोंनि आचार्य देबा मोनसे बिथोन हरदों जे फिसा फिसा खालामोबा ओरैनो खस्थ'सो जायो, खरसाबो बारा गोलैयो। बेनिखायनो गंब्रै गंबा मन्दिरजों ज' लोगो लालायोबा मानसियाबो बुरजा जायो आरो बेनिफ्राय थाखा फैसाखौ खम खरस जायो। बे हिसाबै बेबायदि बेबस्थाखौ खालामनो हादों आरो बेजों मोजाङानो जादों। जों बयबो मानसिया जमा जानायनि सुबिदाखौ मोनदों। बेयाव सेरफांगुरि दंदेरो, दतमानि आरो थुरिबारि। आलासिफ्राथ' जाय माने ठाकुरनि कर्मिफोर मावग्राफोर बिथांमोनहाथ' फैखायोआनो। दा फैनाया सोर सोर फैनायखौ दा हिसाब मोनाखै। मोजां खौराङा बेनो जे जोंनि राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारीखौ बिथांमोनहा लिंनानै लाबोदों आरो माखासे बिथोनबो होलांदों। गिबि गिबि श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रनि 136तम जन्म पालन खालामनायावहाय जोङो आबहायत कमिटि जानानै बुंनो थाङोब्ला बिराद गोजोननाय मोनदों। खारन जों जेबायदि आसा खालामदोंमोन माने बेनिफ्राय हयथ' बांसिन जागोन। गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंनि परम प्रेमल जगवतार श्री श्री ठाकुरनि 136तम जोनोम सान फालिनायावहाय जौयै माहामै बयबो बाहागो लाफैदों। जोंनि दतमा सत्संग केन्द्र मन्दिर, इन्टिपिल सत्संग केन्द्र मन्दिर, सेरफांगुरि सत्संग केन्द्र मन्दिर आरो थुरिबारि आनचलिक सत्संग केन्द्र मन्दिरनि गल्डेन जुबलिजों लोब्बा लानानै खुंनाय बे हाबाफारियावहाय जथेस्थ'खिनि जोंनि गुरु भाई दादामामोन फैदों आरो लोगोसे बेनि अनगायैबो जोंहा जोंनिनो नायल' जालाव सासे बर'नि राज्यो सभानि एमपि बिथाङाबो गाव धर्मखौ मोजां मोननानै जोंनि बे मेलावहाय बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों। बे जोंनि आबहावा कमिटिनिफ्राय आं रोजा रोजा बिथांखौ साबायखर बावो। आसा खालामदों जोंनि बे दिनैनि बे जोंनि 136तम श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्रनि जोनोम सान फालिनायावहाय 2000निबो बांसिन सुबुङा दिनै जमा जादों आरो बेवहाय जों श्रृंखला भावैनो ठाकुरनि प्रग्रामखौ जों हाबाफारि बायदियै फुंनि
4 बाजियाव जों उषा कीर्तन खालामदों बिनि उनाव 6 बाजि 14 मिनिटावहाय जोंहा मोनसे प्रेयार दं जों बेखौ खालामनाय जादों बेनि अनगायैबो जोंहा 9 बाजियावहाय जोंहा भजन कीर्तन जों बेलाव खालामदों बेनि उनाव जोंहा भान्डारा जानाय लोंनाय बेखौ जों खालामहोनायजों लोगोसे जोंनि बेवहाय माने सत्संग सन्मिलन जादों बेवहाय गोबां जोंनि सत्संगनि ऋतिक दादामोन आरो स्कलारफोर जोंहा मानाव गेदेर जोंनिनो बर'नि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर श्रीजुत चरण नार्जारी सारा जोंनिनो गुरु माने ऋतिक देवता हिसाबै लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि जानानै जोंनि बेहाय फैनानै बेसेन गोसा बिबुंथि होदों बेजों लोगोसे जोंहा आलासि महरै गोबां जोंनिनो लेंहरजानाय आलासि डक्टर सुशान्त नार्जारी बिथाङाबो फैनानै बेसेन गोसा जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि सायावहाय बिबुंथि लाखिदों आरो जोंहा मा दङ जोंहा उनु मा बायद' बिथांमोनाबो फैनानै बिमा माहारिफोरनि सायावहाय बेसेन गोसा जोङो बिमा माहारिया मा रोखोम जानांगौ बेनि सोमोन्दै बिबुंथि लाखिलांबाय दा बिथांमोननि बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों जों आसा खालामो जोंनि बे दिनैनि बे 136तम जन्म दिबस पालन खालामनाया माने बयबो एसेब्लाबो बिनि दारैहाय मोनसे सेसोथन बा मोनसे माबायाव फैगोनखौ जों आसा खालामो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन